অবহংকে চিনি 17 পেকুয়ার জলা জন্মজয়নগরনি ইস্ট রতনপুর বিশিনি বিসঙ্গ ক্লাইজাক গোবিনপাড়া ও জায়গা দীর্ঘদিন কাইসা খাল দङ মোটামুটি খাল কটর ও জায়গা বড় কাইসা হাইনা ও কারেন্ট পিলার বাই খামলাই দङनि বেলায় প্রবলেম লাই দंखानै আনো এলাকানি বড় রকমগৈ চিনি বিধান দङ অসিত দङ সমরজিৎ ওরানো ফোন খাইমান বালুখা ম্যাডাম কিসা ফাইনাই ফিরিनाय কিন্তু আনফরচুনেটলি आं দই সপাই মানলিয়া তিনিকে সময় মানখা ফাইকা নাইফিকা ও জায়গা কুবিনো বেলায় খুব প্যাথেটিক কন্ডিশন दङ ओंखाय आं फार्स्ट अफ अल तिनि चिनि और इस्ट रतनपुरनि बिसि अफिस हाबै चिनि बिसिनि जे सेक्रेटारि दंनाय बरं चिनि लिटन बाबू बनपति फिका ओंखाय अब ताबुक जों बिसिनि किसासा जे दंमानि फान्ड जानि कि कोन फान्ड थे पीडीएफ फान्ड दंमानि अबायनो खलायलायन कक साबलायखौ जागा स्पट बासालायो ओंखाय खोनानि सिमिनो काम स्टार्टिंनि थानाय मेबी 2 दिन रक नांनाय 3 दिन रक ओंखाय स्मुथलि अजागान बरक थांफायिं मानाय अब जदिओ इटसलिं लामा नाङै दङ हायफाना ताबक आपातत जास्ट अ दुइ जागानो पारं द्रप जों वानि जायजर खलायनान बागै चाबलायखा हामबाय मखे बिसिनि फान्दै मा खायजाकसिने दे बिसिनि चिनि जे फान्ड दंमानि पीडीएफ फान्ड अबाय खलायजाकनाय ओंखाय इखोता बाहाय खायजाकनाय ओ लामा ताबु रमजागला और ओ लामान बागै जों चिन्ता बापना खलायलाय दङ तामु खलायलायमान इन फ्यूचर अबनो जों ब्रिक सलिं रोडनान बागै आं चिनि आरडी डिपार्टमेंट बरबाय कक सानाय मखे बियां थांनो लामा गोबिनपारा तो बसु फेमिलि रतन बसु यां को पाला बगला तो जे थांला सिसु मा यां तो अबखै बिदान नसासिरि बसु फेमिलि तो यां तो yang बसु तो परिवार और तो जे असिनि पारा तो गोबिनपारा तो कम से कम और जे परिवार तो पूरा 120 परिवार तो yang तीन लासुनाय जमा yang pi पारा no yang तो मेन डू सिनि मेन डू क्लायो ताबो म कत तीन गय एमे no अमो गोबिनपारा पाटो no पर जे कताल से फेनियर प्राय 30 40 परिवार करना चंखा आसु बसंति के मंगलाइमा तो 30 बसर तासु जरा अमा केना लासुता परनि काम रो केना जों जानो हिम तो जाव जों मेनलि मिया 26 तारिख आगस्ट 2026 चिनि हिज हाइनेस चिनि महाराजा बखमपुर एकाडेमी विजिट खालायखा आबनि परे टी गार्डन आयां जेजे नगर ओंखाय टाकारजलानि आमचायाव बंकिसा हाबै कायहा जागानो विजिट खालायखा ड्यूरिंग द बिनि विजिट चिनि महाराज विजिट खायफ्रो आप खमपुर बाउंडारी बिसिंग जे कायसा प्राइवेट हॉस्टेल दंमोन स्टूडेंट के खमपुरनि न हायफाना चिनि फरकता ताकु आपनो रान खालाय दंमोन महाराज सावो बनो आजागानि रिमुभ खायदि स्कूल बाउंडारी बिसिंग तातंदि नांखाय बनो आलका जागावो सेटअप खालायनि बागै एप्लिकेशन खायदिनि बस खामानि ओमफ्राय चिनि जे हॉस्टेल रान खालाय दंनाय बबाय आं मालायखा दिनि ओमफ्राय मालायै पिसफुलि जों कगलाम सालायखा ओमफ्राय बबाबन होनो आनो जदि कोनो कायसा जदि एकोमोडेशन खायरे खांखाय बबो चाजागो बिनि बागै जों ताम खायलायमान आं ताबो सीएम नो सानाय जोंनि सीएम नो सानाय जे बिनि कन्डिशन जों सायमानखा ओमफ्राय उइदाउट बिनि कन्डिशन सायमाय उइथ जों कोनो कक सालायमैया सो आबन बागै प्रपार इनवेस्टिगेशन खायनायनि बागै आं खायखा नुखा जों ताबो फार्दार आबनो ताम खायमान सीएम बाय डिसकाशन खाय हामबाय